Hi, good morning guys. दिनै आं मा खालामगोन साइननि फर्मुला ओके नै आं मोनसे फिंगार ट्रिपनि आसिजों माबोरै जेनेबा नै बिथिं आसि बिमाखौ होबाय 0 0 नि उनावहाय 30 30 नि उनाव 45 sin 60 डिग्री sin 90 डिग्री दा बेनि भेलुखौ माबोरै केलकुलेसन खालामनो ना जेब्ला बाय हार्ट माने गोसोआव गैयाब्ला माबोरै दिहुननो दा मोनसे मा होनदों नैबेयाव फर्मुलाया बेनो जाहैबाय फर्मुलाया नै बिदि माने साइन थीटा माने मा जायो आं खालामगोन मा स्क्वायर रुट अफ फिंगार्स बिल' माने आसिनि मोनसे गाहायनि आरो बिनिखौ रानगोन नै दा नै sin 0 डिग्रीब्ला बिथिं मोनबेसे दङ बिनि गाहायाव 0 दं बेखायनो 0 फर्मुलाया मा दं 2 0 खौ डिभाइड खालामबा 2 जों मा मोनो लाथिख' मोनगोन बेखायनो sin थीटा डिग्रीनि माना लाथिख' ओमफ्राय नै sin 30 डिग्रीनि गाहायाव मोनबेसे आसि दं मोनसे बेखायनो स्क्वायर रुट अफ 1/2 बा स्क्वायर रुटनि 1 निया 1 जागोन बेनि भेलुआ 1 जागोन 45 नि गाहायाव मोनबेसे आसि दं मोनसे मोननै बेखायनो स्क्वायर रुट अफ 2/2 बा जों मिथियो स्क्वायर रुट अफ 2 माने बेखौ खालामबा स्क्वायर रुट मोनगोन बेखौ दानलायोब्ला मोनसे 1 बेनि भेलुआ बेखायनो मा 1/स्क्वायर रुट अफ 2 ओमफ्राय 60 डिग्रीनि गाहायाव मोनबेसे दङ मोनसे मोननै मोनथाम दं स्क्वायर रुट अफ 3/2 बिनि एन्सारा बेनो 90 नाव मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै आसि दं स्क्वायर रुट अफ 4/2 4 खौ मिथिखायो जोङो बेयो 2/2 जाहैगोन 2 खौ स्क्वायर खालामोब्ला 2 स्क्वायर जायोब्ला स्क्वायरजों नैबेजों दानजाबाय 2 थाबाय बेखौ दानलायोब्ला 1 1 बेनो गाइस बिनि फिंगार ट्रिपआ इजि मेथड